हालत तो बेया सेस लोमथारसै नै एसेल'थारसै खिन्थु दा दैया बारायबाय दंबायो दहाय आं फैबा एसे नैखौ खुन्थाखौ लोमाखैमोन खिन्थु दायो नै लोमथारसै आरोखि माने मा बुंगोन आरोना जोंनि माखासे बिथांमोना जे माबायदि जायगायावहाय थानानै जे रायजो जानानै दङ बेफोरखौ नुयोब्ला निस्सय माने गोसोआ बोरैबा मोनो औ आदसा ओमफ्राय जेनेबा नोंसिनाव बेफोरबायदि जेनेबा दैफोर लोमब्ला न'फोर लोमब्ला सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोना मोना जेबो मोना दै लोमनाय जेबो मोना सेमोनबो जेबो मोनाखै देग्लायथ' देग्लाय नै खननै जाबाय आरो खननै जाबाय आदसा ओमफ्राय बेखौ जेनेबा मा जायगा होनना बुङो मिथियो जायगाया खलबारियानो ओरैनो ओमफ्राय नोंस्रा न'खराव साबेसे दं जोंना साथाम साब्रै गथ'फोर सानै ओमफ्राय हासबेन्ड अबाव थायो बियो माबायाव थायो मा जायगामोनथाय बेलेगाव खामानि मावहैयो आरो अरुणाचलाव एसे आं थाबायनानै थांनि दे गाज्रि मोनगोन नामा गाज्रि मोना ना नायना लादो जोंनि माखासे हालामनि माखासे हालोदा एसे अखा हाबानो दैया मादि जायो खिन्थु आं एसे थाबायलांनाय दै माने आन्दासाव आं नुदों दायो माने दैया बारायबाय दङ आन्दासाव बेखौ लोमगोन बायदि मोनदों आङो दायो दैया माने दासो फैबाय दङ आङो माने मा जाहैबाय बेफोरबायदि जायगाखौ नुयोब्ला निस्सय नोंथांमोना मा सानो आं मिथिया नै माने दालाङाबो एसे डेमेज जाबाय दै माने नुनानै आं एसे दुखु मोनदों बा गोसोखौ गाज्रि मोनदों आरोखि लोमथारसै नै एसेल'थारसै खिन्थु दा दैया बारायबाय दंबायो दहाय आं फैबा एसे नैखौ खुन्थाखौ लोमाखैमोन खिन्थु दायो नै लोमथारसै आरोखि माने मा बुंगोन आरोना जोंनि माखासे माने बेफोरखौहाय आं बुंनो सानो जोंनि माखासे बिथांमोना जे माबायदि जायगायावहाय थानानै जे रायजो जानानै दङ बेफोरखौ नुयोब्ला निस्सय माने गोसोआ बोरैबा मोनो नङा होमबा मा जाहैबाय दिनैहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नैबे एखेबारे दैनि गेजेराव न' दङ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दायो दंफैयो नैबे खलबारि गामियावहाय दिनैहाय फुंनिफ्राय अखा हादों बे अखाजोंनो माखासे दै देरनानै नै नुबायना आंनि उनावहाय आरो आङो ओरैजाय थांबावगोन माखासे जायगाफोरखौ एसे दिन्थिगोन माखासे दैफ्रा दिनैहाय बबे बबे जायगायाव माबायदि दै लोमदों दाख्लैबो आङो खोदोमगुरि गामियाव थांनानै माखासे नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना दिनैबो आं फैलायबाय नैबे आङो माने गामिखौ खलबारि गामिनिफ्रायनो आं जागायलांनोसै नोंथांमोनहा मा सानो मा साना आं जेबो मिथिया खिन्थु नैबे आं जाय जायगायाव दंफैयो बिथांमोननि माखासे हालोदा बिराद गाज्रि दायो मा जाहैबाय दैया लोमथारनोसै एसेल'थारसै आरोखि इयाव माने न'आ गंनैखा आरोना मोनसे नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे खिन्थु माखासेखौ नायोबा नै लोमथारनोसै ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन फाखा लामा दै आंनि गारिखौ दोनबाय खिन्थु आं नैबेजों ओरै फैदोंमोन आं जाय जायगाजों ओरै फैनो नागिरदोंमोन बेजोंबो फैनो हाया माने दैया लोमजोब्बाय ओमफ्राय दाथ' नायोबाथ' बेखौ नायोबा नै दैया फैगासिनो दं बारायगासिनो आंबो दा बेखौ नङाबा थांखायाबा दा गिगोनसो आङो दे लोमजोब्बायानो नै लोमजोब्बायानो ना बारायगासिनोसो दैया लोमगोनसो नामा ना जारला जासिगोनलै उसिगोन बादि ना नैयावबो न'खरसे दङ नै मानसिया मादि लोमजोबलै सयथिनोबो नुयोबा माने दुखु मोनो आरो जायगाफोरखौ नै न'आ दायो बै स्कुलाव फैनो नागिरदों गथ'आ माबोरै दोनबोगोनथाय नै बेयाव मोनसे दालां दङ बे दालांखौ होनानैसो एसे मोजां जाबाय जायगाफोरखौ नायना लादो नै सोब दैयानो दै गोजा स्कुलाव फैनोबा माबायदि फैयो नुदोंना नै बानानै फैदों माने दायो स्कुलावथ' थांनांगोन नालाय नै माबायदि बाना फैदों बिराद गोथौखा नुदों सासेयाबो फैबावदोंसो नोंसोर मा बुङो आंथ' जेबो मिथिला बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव थानाय मिंमांनि एरियायाव बे जाहैबाय जरांपुर पन्सायतनि आन्दाराव बे जाहैबाय खलबारि गामियाव दै खिन्थु उफाय गैया मा आदा माबोरै नोंसिना लोमदोंना लोमाखै न'आ लोमजोब्बाय बोरै बारबोखो बेसे नोङो सेस न'आ साफा बिदिनो राम गैलालै मा जाखो बर' रोङा नामा কি হব কাহিনী বাড়িছে না বাড়ি আছে নাকি এতিয়াও দানো ঘর ভিতৰত চব সোমালে না
हालतটো বেয়া কিমানমান বছৰ হ'ল এনেকুৱা পানী হোৱা হা 18 বছৰ নিদিয়ে আগত দিছিলে কেইবছৰমান এতিয়া 5 বছৰমান হ'ল বন্ধ কৰিলে এতিয়া মানে কোনোবা এনেকুৱা চাব আহে না নাহে চাবলৈ আহে ফটো মাৰি যায় ইমানেই আৰু এতিয়াতো ল'ৰাবিলাকতো স্কুল যাবলৈতো বহুত অসুবিধা হৈছে অসুবিধা হৈছে আৰু আপুনি কি ক'ব বিচাৰে এতিয়া মইতো কি ক'ম নাই এতিয়া চৰকাৰে আহে চাবলৈ আহে ফটো মাৰি লৈ যায় একো পদক্ষেপ লোৱা দেখা নাই আৰু একো নহয় বানপানী যেনে সদায় হৈ থাকে সদায় হৈ থাকে স্কুল যাবলৈ কেনেকুৱা হয় কষ্ট হয় নেকটাইটো উঠা নেকটাইটো উঠা নেকটাইটো উঠা বিৰাট জালালে বেচাৰা বিৰাট কষ্ট শেষ दा उपाय गैया नै दा बेयावखौ ड्रेसखौ चेन्ज खालामदोलाय नुबायना माने दुखुखौ मोनबाय आङो नुनानै बेनि माखासे हालोदफोरखौ आरोना स्कुलाव थांनोब्लाबो बिथांमोनहा एकदम न'आथ' गैला लोमजोबखाबाय माने माखासे जाथायफोरखौ नुयोब्ला दुखु नाङो मा खालामनो दा बुंनोथ' जेबो राव गैला आंहा थेवब्लाबो बेखौनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरो आं ओरैजाय थांबावनि ओजोंहाय आरो माबायदि अबस्था नुबावो बेखौबो एसे दिन्थिलांनोसै दे